खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआ मोनसे नटिस फोसावदों नटिसनि बायदिब्ला आसाम पुलिसनि माखासे पस्टनि थाखाय कम्बाइन्ड कमन रिटेन टेस्ट खुंनाय जागोन आरो बे कम्बाइन्ड कमन रिटेन टेस्टआ 2022 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गेजेरावनो खुंजागोन पस्टफोरा जाहैबाय आसाम पुलिसनि कनस्टेबल ABUB जायनि एडभार्टाइजखौ 25 एप्रिल 2018 मायथाइयाव फोसावदोंमोन APRO आव कनस्टेबल आरो FNES आव कनस्टेबल जायनि एडभार्टाइजखौ 18 फेब्रुवारि 2020 मायथाइयाव होनाय जादोंमोन DGCD आरो CGHG नि सिङाव कनस्टेबल आरो गार्डमेन जायनि एडभार्टाइजखौ 8 जुन 2020 मायथाइयाव होनाय जादोंमोन बेनि अनगायैबो DGCD आरो CGHG नि सिङाव AISF बेटालियननि कनस्टेबल जायनि एडभार्टाइजखौ 13 दिसेम्बर 2017 मायथाइयाव फोसावनाय जादोंमोन बेफोर गासैबो पस्टनि थाखाय मोनसे कम्बाइन्ड कमन रिटेन टेस्ट खुंनाय जागोन आनजादनि एग्जामिनेशन सेन्टारफोरा तिनसुकिया जरहाट तेजपुर डिफु सिलचर बङाइगाव गुवाहाटी नगाव कक्राझार आरो हाफ्लं मुख'नो गोनांदि आनजाद मिरुखौ खेबसे सायख'नायनि उनाव फिन सोलायफिननो मोननाय नङा होननानै नटिसआव रोखा फोसावदों सासे खुलि एबा थफ्ला-थफ्लि रोगाग्राया UPSC सिभिल सार्भिसेस आनजादखौ उथ्रिसारनो हानानै UPSC आनजाद होग्राफोरनि गेजेराव थुलुंगानाय होलांबाय केरालानि मुन्नार जिल्लानि श्रीनाथ केआ रेलवे स्टेशनाव फ्री वाइफाइ सार्भिसनि मददजों अनलाइननि गेजेरजों सोलोंथाइ लानानैनो UPSC सिभिल सार्भिसेस आनजादखौ उथ्रिसारनो हादों केरालानि मुन्नार जिल्लानि श्रीनाथ के बिथाङा सासे उन्दै फिसा दङ नखरखौ बेंनो थाखाय आरो गावनि फिसाया जाहाथे इयुनाव रांनि आंखालनि थाखाय जेंनायाव गोग्लैनो गोनां जाया बेनि थाखायनो बिथाङा केरालानि आर्नाकुलाम रेल स्टेशनाव कुलि महरै खामानि मावदोंमोन नाथाय बेजोंबो नखरनि आंखाला सुफुंजायैलाय सान हर खामानि मावनानै रां खामायदोंमोन फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथांना UPSC सिभिल सार्भिसेस आनजादखौ उथ्रिसारनायनि मोनसे सिमां दंमोन नाथाय रांनि आंखालनि थाखाय बिथाङा कचिं लानो हायाखैमोन उनाव बिथाङा केरालानि आर्नाकुलाम रेल स्टेशननिफ्राय मुम्बाइ सेन्ट्रेल रेलवे स्टेशनाव कुलिनि खामानि मावहैदोंमोन जेराव फ्री वाइफाइ सार्भिस दंमोन बेनि मददजोंनो बिथाङा UPSC सिभिल सार्भिसेस आनजादनि थाखाय मबाइलाव अनलाइन सोलोंथाइ लादोंमोन गिबियाव बिथाङा केराला पाब्लिक सार्भिस कमिसन KPSC नि थाखाय उथ्रिसारदोंमोन नाथाय गावनि थांखिसिम सौहैयैलाय फिन आनजाद होफिननायाव ब्रैथि खेबाव बिथाङा UPSC सिभिल सार्भिसेस आनजादखौ उथ्रिसारनो हादों गोबां बरफ गोग्लैनायनि थाखाय सा 22 सुबुंनि जिउ खहा पाकिस्ताननि मुंदांखा मुरी विन्टार रिजर्ट टाउनाव जादों बे जाथाया पाकिस्ताननि मुरी हिल्स रिजर्टनि खाथि-खाला ओनसोलफोराव 4 फिटसिमहालागै बरफ गोग्लैदों फोरमायथिनाय बायदिब्ला मुरी विन्टार रिजर्ट टाउनाव बोसोरफ्रोमबो गोबां दावबायारिफोरानो फैनानै बरफ गोग्लैनायखौ रंजानाय लाफैयोमोन नाथाय बे खेबाव बरफा बांसिनै गोग्लैदों आरो गोबां गारिफ्रानो नांथानानै थानो गोनां जादों जायजों सा 22 सुबुंनि जिउ खहा जादों सा 22नि मादाव 10 हौवाफोर 10 गथ'साफोर आरो 2 आइजोफोर पाकिस्ताननि इन्टारियर मिनिस्टार शेख राशिद आहमेद बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला सा 22 सुबुंफोरनि जिउ गोमानायनि जाहोना गोजांनानै थैनायनि अनगायैबो गुसुनिफ्राय रैखा मोननो थाखाय गारिनि सिङाव गोलाव सम कार हिटार बाहायनायनि थाखाय कार्बन मन'अक्साइडनि पयजनिंनि थाखायबो जानो हागौ होननानै फोरमायथिदों बरफ गोग्लैनायनि थाखाय नांथानानै थानाय गारिफोरखौ रैखा खालामनो थांनायाव हेभि इकुइपमेन्ट मेसिनफोराबो नांथानानै थानो गोनां जादों दासिम 1000सो गारिखौ रैखा खालामनाय जाबाय आरो 1000निबो गोबां गारिफोरानो बरफाव नांथानानै दंबावो आर्मि स्कुलफोरखौ केम्प खालामनानै रैखा खालामनाय सुबुंफोरखौ दोनहैनाय जादों आरो जायफोर दासिमबो नांथानानै दङ बिथांमोननोबो गुदुं सि जाग्रा लोंग्रा होनाय जादों होननानै फोरमायथिदों पाकिस्ताननि आर्मिफ्राबो रैखा खालामनाय हाबाखौ मावदों होननानै फोरमायथिदों जाथायनि सोमोन्दै फोरमायथिबावनाय बायदिब्ला गंसे गारिनि सिङाव बिसि फिसाय आरो 2 उन्दै गथ'सा नखरैनो थैनायखौ मोननो हादों आरो गंसे गारियाव 4 लाइमोनफोरखौबो थैजोबनानै थानाय हालोदाव बोखांनो मोनदों गोदानै एबसु दानायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै बुंथियो MLA रबिराम नार्जारी बिथाङा MLA रबिराम नार्जारी बिथाङा बुंथिदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि धोन आरो बेखौ बुखावनानै गोदानै बर' फरायसा आफाद दानायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुखावनानै गोदानै बर' फरायसा आफाद दायोब्ला बियो बर' हारिनि जोबस्रांनाय जागोन होननानैबो बुंथियो बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा गोदानै दुलाराय बर' फरायसा आफाद दानो नागिरदों बिथांमोना जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुखावा बेनि थाखायबो खावलायहरो बिथाङा
बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदि राजखान्थि माने गावस्रालायनाय जेराव राजखान्थि हान्जा थायो बेयाव गावस्रालायनाया थायो एबसु एबा आसुआनो जायाथों मानो बिथांमोनहाबो राजखान्थिजों थायोब्ला बेयावबो गावस्रालायनाया फैगोन बेनिखायनो एबसुआनो जा एबा आसुआनो जा जायखिजाया राजखान्थि दोलोजों थाफानानै खामानि मावनो नाङा होननानैबो बुंथियो बिथाङा बेफोरनि अनगायैबो बिथां एमएलए रबिराम नार्जारिया बुंथिबावदि दिनैसिम बिटिसि सरकारा मोनसेबो खामानि आरो बिथांखिफोरखौ मावनानै होआखै बिनि सोलायै मोनफानि उनाव मोनफा आसाम सरकारनोसो हरगासिनो दङ बिथांमोनहा जाख्ल'नाय गैयै सरकार दानो रायजो राजानि सेराव खोथा होदोंमोन नाथाय 30, 40, 50 जौखोन्दो लानानै खामानिफोरनि सेंसन खालामनायखौसो नुनो मोन्दों बिटिसिनि एसअपिडिनि रांखौबो आसाम सरकारासो दानै लांनानै बाहायहैगासिनो दङ आरो बिटिआर गोरोबथायाव मिरुनिफ्राय 1,500 कौटि रां मोनगोन लिरनाय दंमोन बे रांखौबो बिटिसि सरकारा 15 फैसाबो मोननो हायाखै आसाम सरकारासो गाव माबोरै थोंजोङै लाबोनो हायो बेनि सायाव नाजागासिनो दं होननानै फोरमायथियो बिटिसिनि मोनजिद' बिफानखौबो आसाम सरकारा सोलोजों गावसोरनि अफिसारनि आखायाव होनानै गावसोरसो सालायगासिनो दङ 6 शेड्युलनि जि गावखुंथाय गोहो बेखौ बिटिसि सरकारा बाहायनो रोङाखै होननानैबो बुंथिबावो बिथाङा मख'नो गोनांदि सोनाब क'क्राझारनि एमएलए रबिराम नार्जारिया फकिराग्राम ओनसोलाव आसाम सरकारनिफ्राय एसडिआरएफनिफ्राय गोबां खामानि सेंसन खालामनानै लाबोनाय खामानिफोरखौ मावनो थाखाय गोबां अन्थाइ खाम्फा बेखेवदोंमोन बेयावनो बिथाङा बेफोर खोथाफोरखौ बुंथिदों गोदानै बर' फरायसा आफाद दानो नागिरनायनि सायाव गर्जन मुसाहारिनि बिबुंथि बिथाङा बुंथिदों दि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों थोंजोङै लोब्बा दङ बिथांमोनखौ बिबान एंगार होनांगौ एबा एक्सपेल खालामनांगौ एबसुआ सांग्रांथि जानांगौ नङाब्ला एबसु बायदि गोदान फरायसा आफाद जोनोम मोनगोन दिपेन बर' बिथांनि दैदेननाय एबसुखौ दिनै रायजो राजाफ्रा गनायनानै लानो हायाखै होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि जारिमिना गाव हारसिंनो रिफिखाङो जेरै हाग्रामा महिलारिया मोनसे समाव जि खोथा बुंदोंमोन बे एखे खोथाखौनो दा दिपेन बर' बिथाङाबो बुंथिदों दिपेन बर' बिथाङा बुंथिदोंमोन दि आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय मिरु सरकारनाव दा जेबो पलिसि गैया बे खोथाखौनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जायनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ हारिनि सुथुर साननाय जादोंमोन होननानै बुंथियो बर'नि थामथि गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथायाव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ एबा जोबथा एकर्ड लिरनाय दङ बेनिखायनो एबसु आरो एक्स-एनडिबिफोरा आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामनो हाला बिथांमोनहा बिटिआर गोरोबथानि दफाफोरा मावफुंजायैखौ लानानैल' सोमावसारनो हायो नाथाय बर' हारिनो मोनसे सोमावसारग्रा आफादनि गोनांथि दङ बेनिखायनो बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दङ बिथांमोनहा खौसे जानानै मोनसे गोदान आफाद दानांगौ जाहाथे आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय फिन सोमावसारफिननो हायो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मुङाव नङा मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे सिनस्रि होननानै बुंथियो गर्जन मुसाहारि बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदि गोबां रायजो राजाफ्रानो आलादा बड'लेण्ड मोनगोननि आसायाव एबसु आरो एक्स-एनडिबिफोरखौ मदद होदोंमोन जेराव प्रमद बर' बिथाङा आलादा बड'लेण्ड मोनागौमानि थाद'आ मन्थ्रिखौथ' दोन गावबुराबो जाया होननानै रायजो राजानि सिगाङाव रादाय होदोंमोन जायनि थाखाय प्रमद बर' बिथांखौ रायजो राजाफ्रा इसोर बायदियै साननानै लादोंमोन जायनि थाखाय दा रायजो राजाफ्रा एबसुनि सायाव फोथायनो हायाखै आरो दुखु मोनदों होननानै फोरमायथियो एबसुआव थानानै जाय बिथांमोनहा इउपिपिएलजों थोंजोङै सोमोन्दो दङ बिथांमोनखौ बिबान एंगार होनांगौ होननानैबो बुंथिनायजों लोगोसे दिपेन बर'नि बुंनाय रावफोरखौ राजखान्थिजों लोब्बा थानाय बायदिसो नुनो मोनो होननानैबो फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो गर्जन मुसाहारि बिथाङा बुंथिबावदि इउपिपिएल सरकारखौ बिटिसिआव 5 बोसोर सालायहोनांगौ नाथाय खोथाया बेयावनो जोबनानै थाङा बर'नि सोमावसारगिरि दैदेनगिरिफ्रा सानफा एफा बिजेपि दोलाव हाबहैगासिनो दङ जायनि थाखाय बर'नि राजखान्थिया मनग्लाब जागासिनो दं होननानै फोरमायथियो मोनजिद' डिपार्टमेन्टखौबो आसाम सरकारनो गथायहरबाय हा-हुनि रैखाथि बेबो गैया जादों बेबायदि गिख्रंथाव थासारियाव माबोरै 5 बोसोरसिम बर' हारिया नेनानै थानो होननानैबो बुंथियो जुदि इउपिपिएल दोलोआ गोख्रोङै बिटिसिखौ सालायोमोनब्ला बेयाव जेबो जेंना गैयामोन होननानै बुंथिबावो बिथाङा बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादा सानथामनि हाबाफारिजों खुंनाय हाबाफारियाव मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै बुंथियो दि गोदान आफाद जोनोम मोननाया गोदान बाथ्रा नङा नाथाय एबसुनि मुं लानानै गोदान आफाद दायोब्ला बिथांमोननिसिम मोनसेल' खोथा बुंगोन होननानै बिथाङा बुंथियो दि एबसुआ बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाया 50 बोसोरनि बारा जालांबाय एबसुआ मोनसे थुब्रेनानै दोननाय अरगें बायदि जेब्ला नांगौ अब्ला बेफ्रुखाङो बेखौ रावबो होबथानो हाया
जुदि सोरबा एबसुखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिरोब्ला बेयाव रावबो थावरिनो हानाय नङा होननानै बुंथियो बिथां उरखाव गोरा ब्रह्मआ। नाथाय एबसुनि मुं लायालासे गुबुन मुं लानानै आफाद दायोब्ला बेखौ रावबो होबथानो हाया होननानैबो फोरमायथियो। दिनैनि सानाव गुबुन गुबुन आफाद दानायनिख्रुइ थाखानाय आफादफोरखौनो जोथोन लानानै प्लानिंनि गेजेरजों खामानि मावलांनांगौ। साफा साफा सुबुङा हारिनि थाखाय खामानि मावनो हायो। जोंनि गेजेराव जेसेबां आफादफोर दङ बेखौ खमायलांनांगौसो होननानैबो बुंथिबावो बिथाङा। 2022 मायथाइनि पार्लियामेन्टनि बाजेट सेसन एबा रांबावजा जथुमा जानायनि सिगांनो पार्लियामेन्टनि गासै 400नि गोबां स्टाफफोरनाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। थांनाय 4 जानुवारि आरो 8 जानुवारिसिमनि गेजेराव गासै 400नि स्टाफनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। 402नि मादाव लकसभानिफ्राय 200, राज्यसभानिफ्राय 69, एलाइड स्टाफनिफ्राय 133। बिथांमोननि देहायाव COVID-19नि गोदान भेरिएन्ट अमिक्रना दंना गैया बेखौ नायनो थाखाय बिथांमोननि सेम्पोलखौ जिन'म सिक्वेन्सिंनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। सुप्रिम कर्टआवबो 4 जाजनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों आरो 150नि गोबां स्टाफफोरखौ क्वारेन्टाइनआव दोननाय जादों, जायनि थाखाय सप्तानैसिम भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजोंसो हियारिं होगोन। जोबोद गोनांथार बिथिंनि थाखाय दिनैनिफ्राय कर्टनि सिगाङावनो हियारिं होगोन। भारतआव थांनाय 24 घन्टायाव 1,59,632 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोनदों। दासिम भारतआव 5,90,611 सुबुंनि देहायाव एक्टिभ जानानै दङ। महाराष्ट्रआव थांनाय 24 घन्टायाव 41,434नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोनदों। दिल्लीआव 20,181, सोनाब बंग'आव 18,802नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोनदों। अमिक्रननि केसआ गासै भारतआव 3,623। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।